আপনি যত সরকারি মাটি থাকবে তাতে উচ্ছেদ হবই। बोरैहाय दफाफोरखौहाय मावफुंनो नाजानो BPFआ बायसान्सआव दिनै सरकाराव फैदों। BPFआथ' आमेरिकानि पार्टिसो, आमेरिकायाव दाजानाय मेक आमेरिका ग्रेट एगेन होननानै स्ल'गानजों बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन। गतिके खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थाराव पि थांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोर लानानै फैबावबाय। आं मिथिगौ सोरबाया मोजां मोनो सोरबाया गाज्रि मोनो, नाथाय आंनि थांखिया बर' हारिनि थाखाय आङो लिगेलि जेब्लायबो भिडिअ बानायलांनाय आं बेखौनो थांखि खालामो। रायजो राजा नोंथांमोन, बे समाव जों गिबिसिन थारावनो नैबे अमरसिंह ब्रह्मनि सायाव जोङो सावरायगोन। नैथियावहाय भलन्टियार्स फर्सनि सायाव जोङो सावरायगोन। थामथियावहाय बिक्रम दैमारिनि सायाव जोङो सावरायगोन। ब्रैथियावहाय नैबे जे आबसुनि सोमावसारनायनि सायाव जोङो सावरायलायगोन। जोबनायावहाय आङो दीप्ति बिनानावनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायलायनाय जागोन। बे समाव रायजोफोर अमरसिंह ब्रह्मआ मा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंनानै लाब्लानो जाबाय। बे बिटिआर सोदोबखौ दिनै जोङो जोगारनांसिगौ, बेखौ नेवसिनांसिगौ, गंगा दैयाव बेखौ फोजावनांसिगौ। बिटिआर सोदोबानो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि अशुभ सोदोब, अमंगल सोदोब, बेयो जोंनि बर' हारिखौ जोबस्रांहोबायमोन। नंखायनो दिनैबो जोंनि गोबां मानसिफ्रा बिटिआर होनबाय थायो। दा दाखालिबो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बिटिआर होनलायलायदों। अमरसिंह ब्रह्म बिअ अफिसार, सासे अफिसार जालायनानै एजुकेशन सेक्टरनि अफिसार जालायनानै बेबायदि साननाया बेसेबां नेहाथ। सिगांबो बिटिआर एकर्डखौहाय सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दा बै समनिफ्रायनो अमरसिंह ब्रह्मआ बिटिआर एकर्डखौहाय मोजां मोनाखै, जों बेखौ नुबोगासिनो दङ। आं बेखायनो बुंदों बिथाङा गंगा दैमायाव गारहरनो नागिरदों बिटिआर एकर्डखौ। दा बिटिआर एकर्डखौहाय गंगा दैमायाव गारहरनायनि अनगा अमरसिंह ब्रह्मखौनो साखाथिनि बुरलुंबुथुर दैयावनो गारहरनायासो साबसिन। मानोना बिथांखौ गारहरोब्लासो बर' रायजो राजानि गेजेराव गोसोम दाग नांनानै थानाया साफा जागोन होननानैसो आं सानदों रायजोफोर। अमरसिंह ब्रह्म नोंथाङासो बुंबाय थादों जे बिटिआर एकर्डआ मोजां नङा, नाथाय हाग्रामा महिलारि साराबो जे बिटिआर एकर्डनिनो सासे उइटनेस, बेखौहाय जों बयबो मिथिगौ। दा बिथाङा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव मा बुंदोंमोन एसे खोनासं रायजोफ्रा। কৈছো আজি বিটিআর পাইছে, এই বিটিআৰৰ শক্তিত কি দফা আছে সেইটো গোটেই সাকসেস হোৱাৰ পিছত আপুনি চাওক অৰ্থনৈতিক পদক্ষেপ ষ্টেট হ'ব। आं बाख्नायदों बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बड'लेण्डआबो जासिगोन होननानैहाय बिथाङाबो बाख्नायदों आरो बिथाङा मोनथिखागौ बियो दासिमबो बिटिआर एकर्डआ मोजां नङा होननानै फंसेबो बुंफेराखै। बिनि फिसिनानै दोनजानाय सैमा फाग्लाफ्रासो बिटिआर एकर्ड मोजां मोना माने नङा होननानै बुंगासिनो दङ रायजो राजाफोरनि सिगाङाव। बड'लेण्डनि बायजोआव दे रायजो जानाय बर'फोर दङ, बैसिनि थाखाय दे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय माखासे गोदानै आरोबाव काउन्सिल दानानै होबाय BKWSC, बेनि सायाव अमरसिंह ब्रह्मआ गोजोननाय गैया नामा? बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे नलबारि, दरं, सनितपुर, बिश्वनाथ, गहपुरावहाय 81टा गामि सोसनबाय, बेनि सायाव अमरसिंह ब्रह्मआ गोजोननाय गैया नामा? बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे बर' रावा आसामनि गासै मावख'आवनो जाबाय, बेखौहाय अमरसिंह ब्रह्मआ गनाया नामा? बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे बर' बिजोङावहाय डाइरेक्टरेट जाबाय, बेखौ अमरसिंह ब्रह्मआ साबजानाय मोनाखै नामा? बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया 5 बोसोर गोजोन मोनबाय आरो बिजोंनो सान्थि सुक्ति जादों, बेखौहाय अमरसिंह ब्रह्मआ साबजानाय मोना नामा? दा माबायदि अमरसिंह ब्रह्म बेलाय? बे गासैबो बर' हारिनि थाखाय मोजां नङा खोमा ना रायजो राजाफ्रा मा बुङो? दानिया फैदो भलन्टियार्स फर्स बिथांमोना दिनैनि समावहाय BPF पार्टिखौ मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो। আমি খালি 1967 পৰাই আমি যি নাকি আন্দোলন কৰি পেলাই
যেনেকি আমার 3বার চুক্তি হল, কিন্তু আজিলৈকে আমার যেনেকি দাবি, যেনেকে আমার বড়ফা উপেন ব্ৰহ্মৰ সপোন, এইটো আজিলৈকে পূৰণ হোৱা নাই। ইয়াক আমি অলৰেডি আমাৰ এক্স ভলণ্টিয়াৰ ফ'ৰ্চ আৰু আমি ইউনাইটেড ট্ৰাইবেল অৰ্গেনাইজেশ্যন অসমে অলৰেডি আমি দিল্লীত গৈ পেলাই মেমৰেণ্ডাম ছাবমিট কৰাৰ লগতে কিছুমান আমি মিনিষ্টাৰক লগ কৰিছোঁ। এইটো হ'ল আমাৰ যেনেকি ট্ৰাইবেল বেলেণ্ট ব্লক, যেনেকি ট্ৰাইবেল বেলেণ্ট ব্লক 47টা আছে আমাৰ অসমত, কিন্তু আজি নাম মাত্ৰ দুনিয়াৰ লাখ লাখ মানুহ আমাৰ মাটি ইহঁতে লাখ লাখ বিঘা আমাৰ মাটিটো ইহঁতে দখল কৰি আছে। তো ইয়াক আমি ইভিকশ্যন কৰাৰ কাৰণে, আমাৰ ট্ৰাইবেল বেলেণ্ট ব্লকৰ মাটি ফ্ৰী কৰাৰ কাৰণে আমি 2012 চনৰ পৰা প্ৰদ্যুৎ কুমাৰ বৰা ডাঙৰীয়াৰ লগত কেছ এটা ফাইল কৰিছিলোঁ, PIL নং 78/2012। সেই কেছ অনুসৰি অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টে আমাক দুবাৰ জাজমেণ্ট দিছিলে, এবাৰ 2019 চনত, এবাৰ 2023 চনত। কিন্তু অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা যে আজিলৈকে এইটো এতিয়ালৈকে মানে কোনো কাৰ্যকৰী কৰা নাই। তো আপোনালোকে সকলোৱে শুনিছে, আপোনালোকৰ টিভি আপোনালোকৰ চেনেলৰ আগতে কৈছিল এই BTC ইলেকশ্যনৰ আগত আমাৰ মাননীয় বিজেপিৰ প্ৰেচিডেণ্ট দিলীপ শইকীয়া আৰু মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা সিহঁতে কৈছিল BTC ইলেকশ্যন পাৰ হোৱাৰ লগে লগে BTCত ইভিকশ্যনটো আৰম্ভ হ'ব। ক'ত গ'ল তেখেতসকলৰ প্ৰমিছটো? তো আমি আজি আপোনালোকৰ সকলোৰ দ্বাৰা আমি আজি ডিমাণ্ড তথা অনুৰোধ জনাম, আপোনালোকে যি কথা কৈছিল সেইটো অতি শীঘ্ৰে কাৰ্যকৰী কৰিব লাগে। আৰু গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ অৰ্ডাৰ অনুসৰি আমাৰ এই 47 ট্ৰাইবেল বেলেণ্ট ব্লকৰ পৰা যিসকলে ইলিগেল ইনক্ৰচাৰ ইহঁতক উচ্ছেদ কৰিব লাগে। আৰু লগতে যিটো নেকি বাৰ্নিং ইছ্যু 6টা জনগোষ্ঠীক যেনেকৈ অসম চৰকাৰে, ভাৰত চৰকাৰে STৰ মৰ্যাদা দিব বিচাৰিছে, তাক আমি এটাই কথাই ক'ম যে ইহঁতক ST দিয়া নিদিয়া সেইটো ক্ৰাইটেৰিয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব। আৰু মেইন কথাটো হ'ল ইহঁতক ST দিলেও নিদিলেও আমাৰ কোনো ক'ব লগা নাই, কিন্তু কথাটো হ'ল আমি যেনেকৈ 1950 চনত আমি পোৱা STসকল, আমাৰ যিনি নেকি 35টা ST পোৱা জাতি আছে প্লেনছ আৰু হিলছ মিলাই, ইহঁতক যেন একো ক্ষতি নহয় ইয়াকে লক্ষ্য ৰাখি ST দিয়ক নিদিয়ক এইটো আপোনালোকৰ কথা, কিন্তু ST দিলে যেন আমাৰ একো ক্ষতি নহয়। আৰু লগত মই এটা অসম চৰকাৰক প্ৰশ্ন কৰিব বিচাৰোঁ, বিশেষ কৰি যিসকলক ব্ৰিটিছ চৰকাৰে 1826 পিছত লৈ আহিছিল, ইহঁতক আপোনালোকে ST দিব বিচাৰিছে। যদি ইহঁতক আপোনালোকে ST দিব বিচাৰে তেনেহ'লে ব্ৰিটিছসকলকো আপোনালোকে ST দিয়ক, কিয়নো ব্ৰিটিছ চৰকাৰ অহাৰ আগত ইয়াত কোনো এজন ইহঁতে নাছিল, ব্ৰিটিছ অহাৰ পিছতে ইহঁতক লৈ আহিছে, ইহঁতক কেনেকৈ আপোনালোকে ST দিব? তো সেইটোৱে আমাৰ ক'ব লগা। बे भलन्टियार्स पस्टजोंहाय लोगोसे दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्मआबो समान समान थाबायफायोमोन। ट्राइबेल बेलेन्ट ब्लकनि बेलायावहाय बाथ्रा बुङोब्ला दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्मआबो होख्रावबायोमोन। नाथाय दिनैनि समाव बहा गोमाखो, बहा थाखोमानानै थाखो? ट्राइबेल बेलेन्ट ब्लकनि बाथ्रा बुंनाय समावहाय रायजो राजाफोरनि सायावहाय अजद थिखांनो बहा खारखोमानानै थाखो दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्ममोना? बेखायनो आं बुंबोबाय थादों, बिसोरो हारिनि थाखाय बाथ्रा बुङाखै, सोरबा व्यक्तिखौ मुगैनानै सोरबा मोनसे पार्टिखौहाय गाज्रि मोननानैसो बिसोरो बाथ्रा बुंदों होननानै आं बुंबोबाय थादों। दिनै जों नुदों हाग्रामा महिलारि साराबो दारि गोलावफोरनि सासे सेक्रेटारियेट आब्दुल शेखखौहाय बिथाङा एक्सपेल खालामनाय जोङो नुनो मोनदों। नाथाय दागिखौथ' मावखाबाय, दावरावाथ' सोमजिखागोन, बे रोखाखा। दा भलन्टियार्स फर्सनि बिथांमोनाबो हा इभिक्सन खालामनायखौहाय लुबैदों, मानोना इलिगेलि जोंनि बिटिआरआवहाय यानिकि ट्राइबेल बेलेन्ट ब्लकआवहाय बिसोरो इलिगेलि हाबनानै दङ, बेखौ इभिक्सन खालामनायखौहाय लुबैदों। आसाम गभर्नमेन्टआ गावसिनिखौ इभिक्सन खालामदों, मावगासिनो दङ, नाथाय बर'फोरनि जायगायावहाय बिसोरो खालामाखै। मानो? बर'फोरखौहाय नासयदों, बर'फोरखौहाय बुदलाय सोलाय खालामनो थाखाय थांखि लानानैहाय बिसोरो बे खामानिखौ मावाखै, जों बेखौसो नुदों रायजोफोर। दानिया फै बिक्रम दैमारिया इलेक्शननि सिगां मा बुंदोंमोन नोंथांमोना खोनासं। भैरबकुन्द समस्तियाव मानगोनां रिहन दैमारि बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दिनै रायजो राजाया बुजियाखैमोन जे बे
पदमफुल आरो ट्रेक्टरा मोनथि मोनै मा दाय मावनानै दोनदों? मानसिफ्रा सानदोंमोन जे पदमफुल आरो ट्रेक्टर जायनिफ्रायनो जों थाखा फैसा मोनो बेनोनो भट होगोन। नाथाय दिनै रायजोआ थाखा फैसाजों जोंनि हाखौ जे बासायनो हाया बेखौ दिनै मोनथिबाय। आरो पदमफुलनि दैदेनगिरि मुरब्बी मिनिस्टार, आसामनि मिनिस्टार, ट्रेक्टरनि मुरब्बी मानगोनां प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोना दे बे बिटिसि रायजोखौ लानानै बिटिसिनि बर' बिसाफोरखौ लानानै जे खेला गेलेदों बे दिनै सम्पन्न जाबाय। दिनै बेबायदि मोनसे दाय मावना दोनदों जाय दायखौ कुनु दिन बर' रायजोआ बिटिसि रायजोआ बांगालानो जा, सिमसायानो जा, आदिबासियानो जा, एसामिसानो जा, मुस्लिमानो जा रावबो निमाहा होनो हानाय नङा। बे दाय मावखुमानाय लेखाया जोंनि आखायाव दङ। ओरैबायदि गिदिर दाय मावदों पदमफुल पार्टी आरो ट्रेक्टर पार्टीया। बे दायआ जाबाय जायनि हाया मियादि नङा, जायनो मियादि नङि सरकारि हायाव दङ बिसोरखौ उच्छेद खालामनांगौ होननानै दिनै ट्रेक्टर पार्टीनि सरकार आरो पदमफुल पार्टीनि सरकारा बुंदों। जाय थगायसुला सासे एकदमबारे जघन्य मानसिया रायजो राजाफोरखौहाय थगायदोंमोन, बे मानसिया दिनै सोरनि अक्सिजेन लानानै थांनानै दं? बिपिएफआ बिजेपिनिनो अक्सिजेन लादों नङा होनब्ला? 29टा सिट मोनखांनायनि उनावबो गाव हारसिं माबा मोनसे मावनो हायि सासे खर'आवहाय जेबो नलेज गैयै मानसिफोर बिसोर बायदियानो बर'खौ थगायदोंमोन। नाथाय दिनै जों मा नुखो? बेसेबां लासिंसिंना? दा बेफोरखौ नोंथांमोना अब्ला मा सानखो? अब्ला बिक्रम दैमारिमोन बायदि, दावराव देख्रेबमोन बायदि, अमर सिंह ब्रह्ममोन बायदि, प्रहलाद ब्रह्ममोन बायदि, रिन्जय बर'मोन बायदि, बैसोर बायदि कास्टम बसुमतारीमोन बायदि मानसिखौहाय बर' रायजो राजाफ्रा मानो गावनि रेसिडेन्सि एरियायावहाय हाबनो थाखाय खाबु मोनो? बेखौ नोंथांमोनाबो सिन्था खालामदो। अब्ला बे समाव फै रायजोफोर, दानिया आबसुआ सोमावसारगासिनो दङ। बे सोमावसारनाया बिपिएफ पार्टी देरहानायनि उननिफ्रायनो जादों। दा बिपिएफखौ सापर्ट खालामग्राफ्रा नेगेटिभ बुजिदों। बिथांमोना सानदों जे आबसुआ बिपिएफ जाब्लानो दावराव खालामखायो होननानै। नाथाय बिपिएफनि लिडारा जुदि मावनो राजि जायोब्ला, बिथाङा मोजाङैनो मावोब्ला आबसुआबो सोमावसारनाय नङा, दावरावबो खालामनाय नङा। हारिनि थाखाय जेंना जुदि सोमजियो अब्ला आबसुआ गसंथेयो, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बेखौहाय जायफ्रा उदैनि थोरसिखौहाय सेनानै लांजानो गिदों बैसोर बायदिया दावराव खालामो रायजो। बिसोरो साबजानाय मोना। बेखायनो बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्रा माखासे गाज्रि कमेन्ट्स होनानैहाय सोरखौबा सोंखारिनो नागिरदों। दिनै मा बुंदों? हाग्रामा महिलारिया बुंदों इउपिपिएल पार्टीया रासियानिफ्राय फैनाय, रासियानि पार्टी। दानिया राजु कुमार नार्जारिया मा बुंखो? बिपिएफ पार्टीया आमेरिकानि दाजानाय। बेयो मोनसे पलिटिकल डायलग रायजोफोर। नाथाय बेखौनो रायजो राजाफ्रा सिरियास साननानै इउपिपिएल पार्टीखौहाय लाजि फोनांबाय थानाय, इउपिपिएल सापर्टार्सफोरखौ लाजि फोनांबाय थानाय, बर' हारिखौ लाजि फोनांबाय थानाय बेबायदि कमेन्ट होबाय थानाय जोङो नुनो मोनदों। 5 बोसोरसिमहालागै 2399 क्रर थाखा लाइबिलिटिसखौहाय सुख'यैनो समा थोआखै रायजो राजानि खामानि मावनो। दा बेबायदि रेन खालामनानै गालांनायनि थाखायनो गोबां बर' हारिनि गेजेरावहाय रायजो राजाफोरनि खामानिखौहाय मावनो खाबु मोनाखै इउपिपिएल पार्टीया। नाथाय 5 बोसोर जुदि सम होबावोमोनब्ला बे समावहाय सासेबो बर' नङै सुबुंफ्रा बिसोरो बर' हारिनि गेजेरावहाय दावराव दावसि खालामनो खाबु मोनलामोन। आरो बिसोर मोनथिखागौ इउपिपिएलनि सिएम थाबाय थायोब्ला अब्ला जों माब्लाबाबो बर'नि जायगायावहाय खाबु मोननाय नङा, बेखौ मिथिखागौ। बेनिखायनो गोख्रैनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिखौहाय बायदों रायजोफोर। मिथिबाय दा?
बे समाव जोबनायाव भिडिअआ गोलाव जाबाय नोंथांमोना नै आं दीप्ति बसुमतारीनि सायावहाय फंनैसो बुंनोसै दीप्ति बसुमतारीखौहाय सोरबा सोरबाया इगनर खालामदों आरो सोरबा सोरबाया नेगेटिभ साननानैहाय भट होनो नागिरलायाखै आरो सोरबा सोरबाया भटखौ होनो सानदोंब्लाबो भटखौहाय गोरलैयै होनो रोङाखै बेबायदि आङो कमेन्ट्सफ्राव नुनो मोनदों गोरलैयै रायजोफोर दीप्ति बसुमतारीनो भट होगोना नोंथांमोना गिबियावहाय दीप्ति बसुमतारीनि फेसबुकआवहाय प्रेस खालामनानैहाय नेमखौ टाइप खालामनानै नाय बिनि फट'आवहाय क्लिक खालाम बिनि उनावहाय गाहायावहाय लिंक होनाय दङ सी मरआवहाय थुग्रो सी मरआव थुखांनानैहाय बेयावहाय नोङो लिंक मोनगोन बेयावहाय ब्लू कालारनि लिंकआवहाय प्रेस खालामब्लानो जाबाय अब्लानो मोनसे एप गेवगोन बे एपआ जाहैबाय वान जन गोजा गाबनि वान जन बेखौहाय नोंसोरो डाउनलड खालामखांनानै बेयावहाय नोङो मोनसे फ्रेन्डशिप चॉइस मोनसे एप मोनबावगोन बेयावहाय बेखौ नोङो क्लिक खालामब्लानो गाहायाव केन्डिडेट ओंखारगोन केन्डिडेटखौ थुदो केन्डिडेट थुखांनायनि उनावनो नोङो दानिया दीप्ति बसुमतारीनि सावगारिखौ नागिरदो बिनि सावगारिखौ मोनबायब्ला फट'आव क्लिक खालामदो क्लिक खालामखांनानैहाय बेयाव गाहायावहाय भट ओंखारगोन दा भट ओंखारनायनि गोजौआवनो मोनसे फ्रि अफ कस्ट दङ दै बेयाव फैसानिबो दङ ओमफ्राय फ्रि दङ फार्स्टनियानो फ्रि अफ कस्ट बेखौहाय फ्रि दा नैबे फ्रिखौ क्लिक खालामदो ओमफ्राय नोङो भटखौ थुना होदो भटखौ थुखाङोब्ला नोंनावहाय मेल आइडि बिगोन ओमफ्राय पासवर्ड बिगोन दै बेखौहाय थुनाङा मेल आइडिखौबो पासवर्डखौबो थुनाङा नों डाइरेक्टलि गुगल अपसन दङ बेवहाय मोनसे फिसा गुगल अपसन नुगोन बेयाव थुना होब्लानो नोंनि भटआ साक्सेसफुल जागोन दसे प्रसेसिं जागोन दसे नेब्लानो जाबाय बेबायदिनो सापर्ट खालामस्लाय इन्डियानि जानानै चाइनायाव गेलेनो थांदों बिनि मुङा जाहैबाय दीप्ति बसुमतारी नामखौ लानानै हारि हिसाबै जोंनि बर' हारियानो बेयावहाय नाम मोनगोन अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि